नै सनाफोर आंहा ना सायनोसैलाय नै ना मासे हमनानै लाबोदों आरो दिनैहाय थैथ'वाखै खुगाया लरब लरब मावगासिनो सनाफोर दिनैहाय बांद्राय बुरजा हमासै मासेल' हमबाय नै मावजि दाउ नेगासिनो नाखौ जानो ओरैबायदि डिस्टार्ब खालामो बे दाउफोरा आयै आयै नै सनाफोर दा नै सायनोसै आरो सनाफोर ओमफ्रायो भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै हाय सनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय आरो सनाफोर आं दा ना सायनो नागिरनायनिफ्रायनो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरो दिनैहाय आंहा दिनैहाय थारुनजों ना जागोन आरो ओमफ्राय जोगोनार बिजौ खाजेनदों गुमैया बेखौनो सायबाय जोगोनार बिजौ मैद्रु ओमफ्राय गरसिबो संनो नागिरदों आरो गरसि लाब्रा दा एवजेनबाय सनाफोर संनाय खावनाय जागायबाय आब'ना नै जोगोनार बिजौखौबो एवबाय नै ना एवथ्रुमबाय न'नि जोगोनार बिजौ आरो दिनै खाजेनदों नै दा नाखौ एवबाय आङो माखासे थारुनाव होनोसै ओमफ्राय माखासेखौ नै गिसि लाब्रा खालामगोन आरो गोरान जानो बायो नालाय नै सनाफोर आं दा नैबे थारुनखौबो संसैलाय आरो नाबो एवगासिनो ओमफ्राय जोगोनार बिजौबो संगासिनो ओमफ्राय नै बेखौबो एवथ्रमनानै लानोसै सनाफोर ओमफ्राय मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै थारुन संसै नै थारुनजों ना दिनैहाय लोगोफोर थारुनखौ एवथ्रमग्रोनोसै दाहाय न'खौ जब्ब'सै होबाय नै सनाफोर आंना थारुन एवथ्रमनाया जाबाय आङो बिज्ला खारजासे मोजां एवथ्रमबाय आरो संख्रि होनानै हालदै होनानै नै दा दै होनोसै आं सनाफोर दै होबाय आङो रुइजासे खोबनानै दोनसै नै लोगोफोर मुरि कन्थ बानायबाय नै नाखौ एवखांनानै नै ओरैजाय माबा जोगोनार बिजौजों आलु मैद्रु ना गिदिर गिदिरखौ थुग्लिनायसो जायो जोंहा लोगोफोर नै बेखौ थारुनाव होनोसै मुरि कन्थ ओरैजाय जोगोनार बिजौ मैद्रु संगासिनो मुरि कन्थ जोगोनार बिजौ मैद्रु संगासिनो ओमफ्रायो अरदाबाव थारुन संबाय आरो थारुनजों ना थारुननि नाखौ एवनानै लाखाबाय नै सनाफोर आंहा नै ना एग्लिनायाव दुन्दिया होबाय आरो ना मुरि कन्थ'आव नै बेहा मोनबाय बिदि एग्लिबासो गोथाव मोनो आरो गथा गथा जाबाथाय संख्रि हाबा बानलु हाबा थावा मोनजायो ओमफ्राय ओंखायनो नै ना गिदिरखौनो एग्लिबाय आरो मुरि कन्थ बानायबाय टेस्टि जाबाय नै सनाफोर मस्ला मस्लि दुन्दिया होखांजोब्बाय जोगोनार बिजौ नै लोगोफोर आंना थारुन ओंख्रिया नै रुइबाय जल दाउ होसनबाय ने सिया नै सनाफोर
थारुनाव ना होसननानै लाबाय मोनजासे खोबनानै दोनसैलाय ना मोनजासे नै सनाफोर ओंख्रिखौ नायनोसै आंहा नै मोनबाय सनाफोर नै दुन्दिया मस्ला मस्लि होजोबखाबाय नै थारुनजों ना ओंख्रियाव मोनबाय सनाफोर खांनोसै ओमफ्राय बेखौ खांनानै गरसि लाब्रा एवनोसै आङो सनाफोर थारुनजों ना टेस्टि मोनबाय मुरि खन्थ'आबो मोनबाय थारुनजों नायाबो मोनबाय आरो जोगोनार बिजौआबो मोनबाय गरसि संसै एबार नै सनाफोर गरसि संसै आंहा नै गरसि आलु आंना गरसिनो जाबाय आङो दै होनानै फोमोनसै रुइनो थाखाय दै होयो गरसि लाब्रा जानोसै सनाफोर नै सनाफोर आंना मोनजोब्बाय नै जानोसै नै ना मुरि खन्थ' जोगोनार बिजौ मैद्रु थारुन ओंख्रि गरसि आलु नैबे सोबिबिया जानोसै सनाफोर ओरैबायदि नै टेस्टि आंखौ जा बुंजोब्बाय गासिबो नानिया जानाय समाव उन्दुलायबाय जानोसै नानिखौ बाबाय आङो जोगोनार बिजौ ना मुरि खन्थ' थुग्लिलि ओरैबायदि गोथाव मोनो मुरि खन्थ'खौ आं दा जागासिनो जानोसै दे सनाफोर